लोगोफोर नाय जोंहा बोराय बुरै खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नै जोंहा दिनै इउनिभार्सिटियाव थांगासिनो बोराय बुरै माबा थैसाम 2 रबि नार्जारि फंबायनि थैसाम 2 नि माने ट्रेलार ओपनिं जागोन माबा बिनि रिलिज दङ ओमफ्राय बेखौनो माने लेंहरनायखाय थांनो नागिरदों जोंहा बोराय बुरै इउनिभार्सिटियाव आरोखि ना दा बयखौबो लोगो मोनगोन ओमफ्राय नोंथांमोनखौबो एसे देखायलांगोन नोंथांमोननो माने देखायलांगोन आरोखि सोर सोर फैयो आर्टिस्टफोर सोर दङ बिराद फेमास आर्टिस्ट दङ थांनाय बोसोर एवार्डआव माने बेस्ट मोनजोबनाय हिर' हिर'इन दंजोबो आरोखि ना बेहाय हिर'थ' नङा हिर'इन ओमफ्राय माखासे कमेडि आर्टिस्टफोर सोरबा दंजोबथारो दायो देखायलांगोन दे नायलांदो जोबजासे जों थांगासिनो नै मानि थाखाय फैदों बाहाय जोङो थैसाम 2नि थाखाय फैदों आदसा थैसाम 2 मा दं दिनै थैसाम 2 दिनै माबा दङ मा होनो ट्रेलारनि प्रिमियार श' आयु नोंथाङा मानो फैदों बाय सोरनि नोंनि आदसा आथिमंगल हौवा गैया इयाव हारसिं फैदों हारसिं नैबे बिराद जासुला दाना बदियाला ना बिथाङा बदियाला आया नैबेबो बिथाङा बिराद जासु फैखादों आलु नै आलु जायो बिराद नै बे आलु दखान खेब नामा आं खेबनायाव नों खेबनानै दायथारा साइज बस होदोंमोन जि मोजां खेबनो रेडि जादों ना गय आयाव दों नैबे दासो सिखारना फैदों नै बे आरो बियो मोना माने मा होनबाय बोरै दं जोंना नांगौआ फंबाय मोजाङै दं देग्लाय मोनथाम सिनेमा गादों बिथाङा बेनि गेजेराव अबेखौ साबसिन मोनगोनलाय दा साबसिन जि गोरा कुइसन सोंबायलाय दा नायनोसै होनदो पाब्लिकनि सायाव होनदो गाबाय रायजोफोरनि अनसायनायनि सायाव आयो माबा एवार्डबा मोनथाम नमिनेसन गोलैयो आयो ना आखियाथ' मोनसेया मोनखाथारगोन नाय जानोसै ना दैमु बेखौनो सिमांबाव नामा जोङो फार्स्टआव एवार्डनि नामा मोनथाम सिनेमा मोनथामबो डेन्जारखा कम्पिटिसन पाब्लिकआ माखौ होयो कमेन्टआव होदो देनांहाय थांफिनलायनानै कमेन्ट जोंखौ एबाराव एक्सन गोदान स्टाइलाव नुगोन आरो ना फाइटिं सिन बिराद दङ दा मिन्थिया आंथ' आंनि बेस्टखौ होदोंमोन दा थाङै थुङै मारै जाखो जोंथ' नुवा खेबनायखौबो जों मालाबा समाव नुयो मालाबा समाव नुवा स' बिनि उनावहाय माबाफोर गोरोन्थि जाफ्लांदोंबाबो जों बेखौ मिन्थिला जेब्ला फिल्मा रिलिज जायो होमबासो बे नैबेखौ बिदि खालामबासो आच्छा पुलिस ड्रेसाव नुनानै एकदम बिराद फिटिं मोजां समायदों मानसिनि फिगारजों समायनाय मोनदों आरो आंनि थाखाय एक्टिंआथ' मोजां जाखायो फाइटिंखौ नायनोसै एबार मनालिसानि फाइटिंखौ सायाव नैबे जोंनि सायाव आंबो मानसिया माबायदि जानानै दङ जोङो जेब्ला शुट खालामो बे टाइमावबो केमेरा फिसा नुयो माने गोरोन्थिखौ मायाव जादों मायाव जायाखै बेखौ मिन्थिया आरो मिउजिक बेकग्राउन्ड होनानै मानानैसो बेरखाङो नालाय बांसिन मोजां जागोन नायनोसै ब्लगारनिया ब्लगाव होनसै थैसाम 2नि एक्टरखौ डिरेक्टर एक्टर प्रडिउसार फिसाजो सिनायथि होनायनि हाबाफारिखौ आवगायलांनो आखायाव लादों दा बेनि सिगां आङो RM प्रडाक्शननिनो अनार दा बिथां मान होनो गोनां आदा रबि नार्जारि जाय बे थैसाम 2निनो प्रडिउसार स्ट'रि राइटार दा बिथांखौ आङो जोंनि नैबे जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि बे RM प्रडाक्शननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांसिम गोजोननाय थाबाय आंसिम
दा जोंहाखौबो जोंनि नैबे जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिबिका बसुमतारी सरि बिबिका बसुमतारी दा जोंनि आर्ट प्रडाक्सन बिथांखौ Iya, Pak Biti, saat ini aktor Biti ya. Kalau gitu jalan cikin deh, juga. आरो Saat ini aktor baju dan malah dia. आगुनि फावखुंग्रि जोंनि बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि मान होनो गोनां आब' सिम्पोल ब्रह्मखौबो जोंनि नैबे जौसाङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होनो गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि आर्ट प्रडाक्सननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय आब'निसिम आरो दा आङो सिनायथि होनो आखायाव लाबावदों Ganegraजों एखे नालाय. बिथाङाबो जोंनि बर' सावथुन मुलुगनि आगुनि फावखुंग्रि मान होनो गोनां आब' रिंकुमनि नार्जारी बिथांखौबो आङो जोंनि नैबे जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ लानो गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि नैबे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरो जोंहा ट्रेलार नायनो गासैबो फैनाय बेयाव नायगिरि नोंथांमोन लोगोसे आर्यन फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रबि नार्जारी आरो बे सावथुनाव बाहागो लानो हानाय महरगिरि आरो टेकनिशियान्स गासैबो बांद्राय गोलाव बुंनो लुबैयाखै जा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सोमोन्दै जिखिनि दानि थासारि बेखौल' आं जास्ट श' अफ खालामनो नागिरदों बे जाबाय ओरैबायदि रबि नार्जारी बिथाङा जाबाय बर' फिल्म इन्डास्ट्रिनि खोब गोजाम मोनसे प्रडाक्शन आरो बिथाङा सासे फावखुंगुर जों गासैबो मिथिगौ देग्लाय बोसोराव बिथाङा मोनसे गोदान टेकनिकजों बे थैसाम टु बे सावथुनखौ दिहुननो थांगासिनो दं अलरेडि जाजोब्बाय खामानिया दिनै ट्रेलार रिलिज जागोन बिथाङा आरो बेयाव जों गासैबो नुजाथिनो हागोन बिथांनि फिल्मनि जिखिनि आर्टिस्ट आरो टेकनिशियान्स आरो बे ओनसोलनि जिखिनि लेंजानाय जोंनि जों मोननो हागोन होननानै दिनै बुजिनो मोनदों आरो बे बेलायाव जोङो इन्डास्ट्रिनि जा मोनसे कालेक्सन बेखौ इमप्रुभ खालामनो थाखायबो जों माखासे साजेसन होबाय थानाय जादों खालामोबा क्वालिटि फिल्म खालाम आरो बिग बाजेट फिल्म बेयाव कालेक्सन फैगोन जागासिनो दं जियानो जा बे रबि नार्जारीनि बे फिल्मा दिनै गहपुरनिफ्राय दिहुनजादोंब्लाबो दिनै सापागुरियाव ट्रेलार रिलिज जासिगोन आं सानो बिथाङा दिनै ट्रेलार रिलिज होनायनि जा मोनसे अकेजन बेयाव मिडिया पार्टनारखौ लानानै बिथाङा जि मोनसे प्रग्राम लादों बेयो गासै आसाम नाङैनो मोनसे प्रम'सन बायदि जागोन आरो बेनि सायाव बिथाङा दायो मिडियायाव मोजाङै बुंनानै फोसावगोन आरो दिनैनि उनावनो बिथाङा बुकिं स्टार्ट खालामगोन आरो स' बिथांनि बे मोनसे फिल्मनि जा मोनसे प्रडाक्शननि टेकनिक बेयो ससियेल मिडियायावबो खोब मोजां प्रम'सन जागासिनो दं आं सानो मोजां मार्केट मोनगोन आरो बेखौनो आं आसा थिबाय रबि नार्जारीया बे फिल्माव जाहाथे साक्सेस जायो आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय हास्थायनानै आंनि बिबुंथिखौ बे फिल्माव फोजोबनाय जाबाय एक्ट्रिसफ्रा बेनो थैसाम टुनि एक्ट्रिसफ्रा जोंहा गैया नै जारौमोना गावदांथार बुलुगार लगाव 50% share amat লাগিব ayo और एक बकरी आ गया मरने के लिए बकरियाव बिनि आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा सैथो बेफोरखौ माखानै खोमादों आंनि अननाया अराय समनिजों थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनि गोरोन्थि जाबायमोन बिदा होननानै निमाहा होदो आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दं गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना
आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव जाना खोथायनांगोन नङा होमब्ला Ura. Boria Lina. Kita nang sabre. Tak jalan lagi. Ayo mari. Bisa now. Bisa now. Bisa now. Ada. Nah, bang, nengkusu senang kau sini trailer kau naik nani maburi mungkin nengkusu senang. Maburi mungkin dek kan. Mo장 miao habnu मोनबाय दे. Parce malah जागोन. नै बिनिफ्राय बिदां सिनियाव हाबनायनि औ जायो मानो जाया जानांगौ गासिबो एक्टिं गोरों गोरोंखौ लाखानानै जाया जायो जाहैनोसै कल्प हा जाखांबाय जाया नोंबो नोंसोरलाय मालाय फिगार नायनांगौ जाया जों मा जालांथों जोंहा ओरै गलाङोना ओरै गलाङो मिथिला जोंहा जाबावा बेबो आं मास्टारसो आं हले बांसिन माबा जासिबावबाय आङो आंहा बिदि लानोनो रोङाब्रा माखौ ओइ नोंहा हाफ पेन्ट गानगुलायथारदों मालाय बिनानाव सिखारजों थांदोंमोन आला हाफ पेन्ट बायदि होनदां बरिया जागोनलै सिनेमाया नायनानै सिनजाबाय आं माखौ ए जानो जानायाव आसोलथार मालाबानाव गानना जादों नायलाय बेथ' बे आयु जानायाव आंखौ गारबोनानै मालाबा जाबोबायदि आंहाबो गेमसेखौ थिखोनानै लाबोनांबाय बेयाव लेट जादों जाबाय बिथाङाबो नै बिराद जाहैदोंलै बे नै इलाय मानसिया फिसा फिसा जानो हागौ गोम जादों नांगौ मानसिफ्रा बावसो दंजोबो बिजार मोनलायगोननि दुखु Miramis. आइए और कौन सा चीज है भैया मोहब्बत शरबत ठंडा ठंडा कूल कूल एक बार पी के जाओ भाई दो लेके घूमो भाई और कौन सा जगह है ये 50 रुपया नहीं कौन सा जगह है ये घुमाएगा ना एक मिनट करो अब कट के एडिट करके भैया मोहब्बत शरबत पीना है तो भाई आई लव बंगाई पे आ जाओ और धमाकेदार ऑफर में भैया मोहब्बत शरबत पी के जाओ बढ़िया ठंडा ठंडा कूल कूल भाई उसमें क्या क्या दिया है उसमें कौन सा दिया है इसमें कौन सा क्या दिया है इसमें इसमें आएगा तुरमुज रब्जा काजू गाखिर एलाच फ्लेवर रोज फ्लेवर चिया सीड और टुकमा शरबत मोहब्बत मोहब्बत होगा ना मोहब्बत शरबत इसको पीने से मोहब्बत होगा भाई मोहब्बत होगा ना हाँ भैया मोहब्बत का है गुलाब वाला मोहब्बत वाला चाय इधर गुलाब की चाय और इधर में मोहब्बत वो भूल बिखुन बाप ना मगन एक तो बड़े टाका दिता से हमें हुआ अभी तक हुआ नहीं बादाम था हो बहुत कुछ बाकी है भैया अभी ये चला गया भाई किशमिश ना हम तो खाया था हमने खाया था ना कभी मैंगो शेक पीता है कभी अलग पीता है कभी मोहब्बत का होता है हेलो भैया मोहब्बत शरबत पियो और गुल्लम गुल्लम मोहब्बत करो भैया मोहब्बत का शरबत बेखौ जों लोंबा गोसोनाय मोनो मोहब्बत का शरबत बेखौ लोंबानो गोसोनाय मोनो आच्छा दे
गोसोनाय मोनो गोसोनायखौ दंखायाना ओंखायनो महाबत कालसारबो लोंनानै गोसोनायखौ फै होननानै लिंहरदोंमोन